आदा दसे सिगां जांगिला फैदोंमोन आब'खौ जोबोद बायदिसिना बुंलांदों मा सिखाव बाय सालासैबा आंनि बिब'खौ मा बुंलांदों ओइ आथुफा गियान गैयै आंनि आफाखौ मानो फोथाय खेबस' खालामा फोथाय खेबस' आं नङा नोंनि नोमफायासो आरो बेबादि जाहब्रा बेबादि हब्राग्राखौ दलद थोदो नों आं ओइ थगायसुला नोंबा बांद्राय दाहब्रा दंब्ला फैलाय बबाव दं नोंलाय बुंलाय ओइ हायोब्ला फै फुलायनो फेस टु फेस कमप्लेक्सआव